दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटिनि जानानै फैबाय थानाय सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेल बाथौइजिम आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै सावरायनो लानाय जादों। आरो बेनो गरेस्वर बिष्णु राभा नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बेहाय जोङो सानसुमैफोरखौ लानानैनो जोङो बाथौइजिम आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै गुवारै सावरायनो थाखाय लानाय जादों। मानो होनोब्ला बर' माहारि हिसाबै, बाथौ धोरोम हिसाबै थांनाय सेन्सासफोरनि जिथु पपुलेसन रिपर्टखौ नायोब्ला जोंनि सांग्रांथि गैयैयावनो हयथ' जोंनि पपुलेसना बेवहाय जोबोद खम सिखारदों। बेनिखायनो जोङो बे बाराव जिहेथु भारत नाङैनो बे सेन्सासआ सोलिगासिनो दं आरो बेनिखायनो बेहाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटिया बेखौ सानखांबाय थानानै बर' माहारिनि सानसुमैफोरखौ लानानै जोङो खेबसे गुवारै सावरायलायनांगौनि गोनांथि दं होननानै साननाय जादों। आरो जों बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाबोनो थाखाय जोङो गाहायै जोङो कलेजनि प्रिन्सिपाल, जोङो इउनिभारसिटि लेभेलनि जोङो डक्टर पद्मश्री अनिल बर' बिथां, पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो फारियै बेबायदिनो जनकलाल बसुमतारी, दावराव देख्रेब आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव मन्त्रि, MP, MLA, MCLA थानाय जोङो गासैखौबो राजनिथिक बिथिंखौ नोजोर होआलासिनो जोङो धोरोमनि आरो जोंनि बे मोननांगौनि खलमनि बाथौइजिमाव जों पर्टेल, डिजिटेल पर्टेलाव खलम मोननांगौनि थाखाय जों गुवारै सावरायनांगौ दं आरो जों खामानि मावनांगौ दं आरो बेखौ बुजिलांनांगौनि गोनांथि दं साननानै सानसुमैफोरखौ लिंनानै सावरायनाया गोनांथार होननानै सानलायनाय जादों। आरो बेयो फैगौ 12 जुलाइ बेहाय जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो खावलायदों बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो ओनसोलनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै, एस'सियेट प्रफेसारफोरखौ लानानै माखासे दिनै बेहाय सानसुमैफोरखौ लिंनाय जादों। जिल्ला आफादनिफ्रायबो गोबां सानसुमैफोर बिथांमोना बाहागो लादों, लागोनखौ जोङो हांख्रायहरदों। दा बेबायदिनो जोङो बे हाबाफारिया जोंनि बाथौ धोरोमारिल' नङा, जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बे फैबाय थानाय सुबुं सानख'नाय हाबाफारियाव जाफुंसार खालामनो थाखाय जों बयबो सावरायनायनि गोनांथार दं होननानै सानलायनाय लेखा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गमामायैनो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौब्ला जों जोंनि गेजेराव सावरायथारनांगौनि गोनांथिया दंमारो। मानो होनब्ला आगोलनि जिथु न'खर लोगोसे सुबुं साननाय हाबाफारियाव गोबां बेबायदिनो गोनो गोथो जानानै थालांदोंमोन। देग्लायबो जोङो गोबाङा बुंनो नागिरदों जे कलम बाथौ रिलिजियास कलमा फैखाबाय होननानै, नाथाय जों रावबो दिनै थख'यै बुंनो हानाय पर्यायाव फैयाखै। बियो जोङो लिरनो हागोनसो, जेरैबायदिहाय आदार्स मोनसे कलम दंखायो बेहायसो लिरनो हागोन आरो जोंनि पपुलेसना बिनिख्रुइ गोबांसिन जायोब्लासो जोङो कलम हयथ' जों मोननो हागोन। आरो बेखौनो गोबाङा गोनो गोथो जानानै दङ आरो बेफोरखौनो जोंनि गेजेराव रोखा सावरायनांगौनि गोनांथि दङ। आरो बाथौ धोरोम थायोब्लासो बर' हारिनि सिनायथिया थागोन आरो जोंनि सानसुमैफोरनि जिखिनि सुबुरुन आरो बेखौ लानानैनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटि जोंनि गावबा गाव गौथुमारि बिथिंनि जिखिनि डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, सेन्ट्रेल कमिटि दङ आरो आनसलिक कमिटि दङ, गामियारि बिथिङाव थांनानै खामानि मावहैनांगौनि गोनांथि जानानै फैदों। आरो बेखौनो जोङो फैबाय थानाय जिथु सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेलाव बेखौ गुवार सावरायनायनि गेजेरजों जों रोखा जानो हागोन। आरो बेनि उनावनो जोङो गामि गामि ओनसोलाव बिनि एवारनेस लानो थाखाय जों हाबाफारि लागोन। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाथौइजिम आरो फैगौ 2026 आरो 2027 मायथाइयाव जिखिनि सरकारनि सेन्सास जानो थांगासिनो दङ, माखासे जायगायाव जागासिनो दङ, बेनि बागै बेवहाय गरेस्वर। बिष्णु राभा नब्लाङाव मोनसे इन्टेलेक्सुयेल मिटनि आयजन खालामनाय जाहैदों। दा बे इन्टेलेक्सुयेल मिट खालामनायनि उद्देश्यआ बेनो जे जों दुलाराय बाथौ गौथुमा बाथौइजिमखौ बिनाया गोबावसै, गोबाव बोसोरसै। दा गोबाव बोसोरनि उनाव जवाबार माबा दङ, मोनसे पजिटिभ रेसपन्स दङ। दा माखासे खामानि मावनांगौ। दा बे खामानि मावनायनि सायाव जोंहा गोबां जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो गोनां जाहैदों। दा बे सांग्रांथि लाबोनायखौ जों मारै मारै लाइनजों थाङोबा जोंनि बाथौ सिबियारि बा बर' समाजखौ जोङो थिग लाइनाव लाबोनो हागोन, बेनि सुबुरुन होनो थाखाय जोङो इन्टेलेक्सुयेल मिटफोरखौ अलरेडि इनभाइट खालामखाबाय। बे बिष्णु राभा कमिउनिटि हलाव जोङो फ्राय केपासिटिया 400 जाहैगोन। आरो बे 400 जननि गेजेराव जोङो इन्टेलेक्सुयेल हिसाबै, बुद्धिजिबि हिसाबै 26, 27 जनसो सायख'खाबाय। बेनि अनगायैबो माबाफ्रा बेवहाय एटेन्ड जानायफोरा पाब्लिकफोराबो बुंनो हागोन, बिसोरनि थाखाय सम मोनसे होखानाय जाहैबाय।